दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लानिफ्राय जों बे प्रेस मिट लानायनि सायावहाय मानि थाखाय लानो गोनां जाखो बेखौहाय जोङो फोरमायनो सानो। दा नोंथांमोना मिथिखागौ जे जोंनि रायजोआव मोनद' हारिनि ST होनायनि सायावहाय गोबां माने दुंहाव थासारि जागासिनो। दाख्लैबाव जिथु 29 नभेम्बर खालि जिथु जालांनाय जाथायनि सायावहाय जोंनि बर' फरायसाफोर मुलुगसोलोंसालियाव फरायबाय थानाय बिथांमोना गावसोरनि बिबेकजों गावसोरनि जि जांख्रिथाय गोसोजों फैनानै बिथांमोना BTC secretariat बे मावख'आव गाग्लोबनाय बे जाथायनि सायावहाय बिथां जोंनि एबसुखौ गोबां राजखान्थि बिथिङावहाय गोबां सोंखारिदों। बिखेखकै जोंनि जिथु जोंनि बे बेनि सायाव आफादनि सायावहाय जोंनि बारग' एबा जोंनि एबसुनिफ्रायनो मावलांनाय बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि दिपेन बर'नि सायावहाय गोबां नाना धरननि खोथा बुंदों। दा बेखौहाय जोङो माने बिथांखौ सोंखारिनो सानो। दा बिथाङा माखौ लानानै बुंनो नागिरदों जों बेखौ मिथिया। दिनैहाय जोङो बिथां BPF नि नेता कास्टम बसुमतारिया दिनै एबसुखौ आफादगिरिखौ जों बायदिसिना बेहाय बाहागो लानाय आरो बेहाय फरायसाफोरखौ निरदारि खालामनानै बे बाहागो लानायनि सोमोन्दै बिथाङा बुंदों। नाथाय जों दिनै बुङो बेयो माब्लाबाबो जानो हाया आरो बेहाय जोंनि आफादगिरिखौ बेहाय रिजिगनेसन लेटार होनांगौ होननानै बुंदों। दा बिथाङा सोर? दा बिथाङा दिनैनि दिनावहाय फार्स्ट अफ अल बिथाङा ट्राइबेल नंगौ नङा? कास्टम बसुमतारिया दिनै ST tribal होनायनि सायावसो दिनै बिथाङा माने पजिटिभाव दं नामा? दिनै बिथाङा जुदि पजिटिभब्ला जोङो मानो जोङो दिनैनि दिनावहाय दिनै ST फोरखौ जों थाखानाय ST फोरा दिनै मानि थाखाय दिनै डेभेलप नङा? दिनै बिथां दिनै मोनद' हारिया जेसेबांखिनि दिनै एडभान्स कमिउनिटि बिथांमोना, दा बिथांमोननो जुदि ST होनाय जायोब्ला दा जोंनि थाखानाय जिथु ST फोर दा जोंनि बेयाव बेहाय गोबां बेयाव डिभाइड खालामनो हादों मोनथाम केटेगरिस। नाथाय जोङो बुजिनायाव जों मिथिनायाव जोंनि भारत हादराव ST होनना बुङोब्ला जोंना मोनसेयानो जायो। दा बेनिखायनो जोंनि फरायसाफोर जोंनि जि फरायबाय थानाय मुलुगसोलोंसालि फरायबाय थानाय फरायसाफ्रा दिनै बिथांमोननाव मोनसे गाबखांनाय फैदों। जुदि बे मोनद' हारि ST आ जुदि मोनोब्ला बिथांमोननि जिथु सिट्सफोर मोननाय फरायनो थाखाय सिट मोननाय बेनि हारा जोंना जोबोद खमायगोन। जोङो जोंनि फरायसाफ्रा जेसेबांखिनि जोंना मार्क मोननानै जों फरायनांगौमोन दा बेफोरबायदियै जोंना ट्राइबेल हारि हिसाबै माखासे जुजिनांनानै फरायगासिनोबो दङ। नाथाय दिनै जोङो APSC level UPSC level जिथु IIT आरो निट फोरनि जि परिखाफोर जेरैहाय जोंनि गथ'फ्रा सिगाङाव जेरैबायदि मोनबोदों बिथांमोना मोनबोआखै दिनैसिमहालागै। आरो दिनै बे ST हारिया जुदि जानो थाङोब्ला जोंनि फरायसाफ्रा बेसेबांखिनि जुजिनांगोन, बेसेबांखिनि जोंना बेयाव मोनथाय मोननो थाखाय बेखौ गावसोर गावबा गाव जुजिनांगोन। दिनै जों खोब मोनसे खम मोनसे बिबांनिल'सो जोङो बेफोर सिटआवहाय जोङो मोननो हायो। बेनिखायनो जों सानो दिनैनि दिनाव नोंथांमोना राजनिति खालामदों खालामबाय था, नाथाय जोंनि एबसुखौ सोंखारिनाया बेयो गाज्रि जादों। मानो होनना बुङोबा एबसुआ दिनैनि दिनाव माब्लाबाबो हारिनि गावस्रानायनि दिनै खामानि मावा। अरायसम हारिजों गसंथानानै हारिनि थाखायनो बर' हारिनि थाखायनो दिनैसिमहालागै खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। दा बे हिसाबै जोङो ST मोनोब्ला जोंनि हारिया जोबोद जोंनि हारिजों लोगोसे गोबां दिनै हारि हारिसाफोरा बेहाय माने खोब नारसिन जानाय बायदि जागोन आरो बेखौ जोङो माब्लाबाबो जों गनाया। दिनैनि दिनाव जों बेखौ जों बुङो। आरो लोगोसे बे कास्टम बसुमतारिनि जिथु साननाय हनाय, दा बिथाङाबोथ' सानसे समाव माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे मावथिमोन। दा बिथाङा खोब गोलाव सम बिथाङाबो जे हाबा मावलांबाय जोंनि बेहाय जोंनि बर' दुलाराय बर' फरायसा आफादाव। नाथाय बिथांनि साननाय हनाया मा जे बिथाङा मानि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय होखारजानो गोनां जाखो? बिथाङा माखासे जिथु हिन्जावफोरनि बा आइजोफोरनि जिथु सोमोन्दो थानायनि थाखाय दा बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा होखारजादों। आरो बे मुखुबनि बे दुखुजोंनो दिनैहाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेसेबांबा सोंखारिदों आरो बेसेबांबा गावनि दुखु मोननायजों माने बिथाङा बुंदों। नाथाय जोङो सानो दा बेफोरबायदि जोङो जानाङामोन। बेफोरबायदिखौ जों बुंनायखौ जोङो मालाबाबो जों जोंनि हारियाव हारिजोंनो हारि दिनैहाय गावस्रालायनायनि माखासे खोथा बेहाय नुजाथिदों। दिनै बर' हारियाव सोर साबेसे मानसिफोरा दिनै गेदेर मानसि गोलाव मानसिफोर दङ, सोर साबेसे दिनै दैदेनगिरि बेसेबां दङ। जों गावजों गावनो जुदि दिनैनि समावहाय जों नांलायलायनानै दिनैनि समाव जिथु सुस्रांनो हानाय माखासे जेंनाफोरखौसो जों सावरायनांगौमोन। नाथाय दिनै जों नुदों हारिजों हारिजों गावबा गावनिजों नांलायनाय। दा बेखौ जोङो निन्दा खालामो। जायखिजाया बेफोरबायदिखौ जोङो मालाबो जोङो गनाया। आरो दिपेन बर'खौ सारखौ जुदि आरो जुदि बिदि बायदि सोंखारिनानै जुदि बाथ्रा बुंबावोब्ला जोंनि जिल्लानिफ्राय जों बेखौनो जोङो बुंगोन जे बेफोरबायदि बुंनायखौ मालाबाबो जोङो माबा खालामनाय नङा। आरो बेनिख्रुइबो बांसिनै जोङो सोमावसारगोन आरो जों बांसिनैनो बेनि बेरेखायै जों खोथा बुंगोन होननानै जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो जों बुंहरनाय जायो।